Hello, sir. How are you? Fine, fine. Mabre, kurang. बोथोरा माबायदि? बोथोरा गरम, बैसागु सम, रंजानांगौ गरमखौ बारहोनांगौ सम माबानो फुथुनांगौ हायोबा। बेनो गासिबो मोजाङै मोजां रंजानांगौ आरो लोगोसे लोंनायफोरखौ एसे खम खालामनांगौ। माबायदि मोनदों फैनानै? फैनानैथ' गोजोननाय मोन्दों मानो होनबा बेयाव माबायदि मोन्दों? दुब दुब माने ओरैबायदि जायो जोंनि बर' हारियाव खाम दामबाथाय माने थानो हाखाया माने। Kulumbai. Good morning to everyone. Welcome to back my Raju Donsi YouTube channel. आं गासिखौबो बैसागुनि अननाय आरो सिबिनाय आरो खुलुमनाय बयनिसिमबो आं जासिहरग्रोबाय। आङो दायो दंफैयो दलाफारा गामियाव। जोंहा बेयाव गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बैसागु बरायनाय हाबाफारि लादों। बेयाव जोङो दायो अलरेडि जोङो मोनफैखाजोब्बाय। माने दसेनि उनावनो माखासे हाबाफारिखौ जोङो माने स्टार्ट खालामसिगोन। आरो जा हायो आं नोंथांमोननो एसे दिन्थिलांबाय थानोसै। नोंथांमोना आरो आंजों थांफाबाय थादो। बेयाव माखासे आयदा लानाय जादों। बेखौबो जा हायो आङो नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै। नोंथांमोना आंजों फारसेनिफ्राय फारि फारि थांफाबाय था। बिदिबा लोगोफोर थौदो जों बारा गोबाव खालामला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स गो चलो। हेलो लोगोफोर, आं दहायो खोन्थादोंमोन नोंथांमोननो आं फारसेनिफ्राय फारि फारि खोन्थालांगोन होननानै। दायो आङो सिङाव हाबफैबाय। सिङाव हाबनानै माखासे माने दिनै माने गोखा गोखै जानांगौ होनना बुंदों। बिनिनो माखासे माने ओरैबायदि मैगं सायदों बिसोरो एसे खोन्थागोन आङो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। एसे खोन्थानोसै दे आङो। नोंथांमोना माने माखासे जानायबो आइटेम बानायदों नालाय बिनिखौबो एसे खोन्थानोसै। आइटेमफोरखौबो नोंथांमोना नायलांबाय था। अके, बिदिबा नै आं खोन्थानोसै। नै नुदोंना ओरैबायदि मैगङा। नोंसिनि फोथाराव दंजोबो ना गासिबो? मानगोनां दलमापारा गामिनि गासै रायजो राजाफोरखौ नैबे जोंनि बैसागु बोराइ फोरबो जायगायाव नुजाथिफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। दै बे नों लानायखौ मा होनो? बे नों लानाय बे आखाइयाव लानाया बोराइ फोरबोखौ जाफुंसार होनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बेखौबो जागोन। जोंहा हाबाफारि बे मा? बायदियै दङ बियो हारिमुनि सोरजिना फैनाय मिथिया नै बियो मोनसे दङ आलादा खान्थालाव जागोन। आदसा बै सुगोनांखौ बुजाखैला मा मैगं बै सुगोनाङा नैबे हा हारभाङा हारभाङा ओमफ्राय बेलाय बियो मा मा मैगं दं एसे खोन्थालाय। नागिरलाय मा मा मैगं दं। देलाय बेयाव मोनबेसे मैगं दङ? 102 नैयाव 102 102 दङमोन जोङो मैया बहियाव लिरदोंमोन आरो ना। औ ओमफ्राय बहियाव लिरनायखौ साफायनानै दोनदों बहियाव। आदसा मा मा मैगं आरो ना गासै बेसेबां दं? 102 बाबा बाबा। ओमफ्राय नै इयाव मोनसे बुस्थु नुदां। बे मा बुस्थु इयो ना बेखौलाय माजों संगोन? अनलाजों। आदसा थास' बिथ'रि जे थास' बिथ'रि ना खुसुथुरि? थास' बिथ'रि होनो ना? आदसा
बोरमा दारि आदाया मा मा मैगं सिनायखो दसथासो ओमफ्राय आदायालाय गोबां औ फान्थाव गोखा एम्फौ फान्थाव हा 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 दुम्रु खावसा आदसा मेजेंगा नै बेखौ जायो जानो बे मा बुस्थु फालें आदसा आदसा बेखौ जायोना फालें दाङा आदसा गासै बेसेबां दं होनदोंमोनलाय इयाव मैगङा 102 102 iya आदसा मेथ'खा बिबार सा गोजोननाय थाबाय दिनैसो बेसे 102 ना 102 नामा 102 मैगं मोनजागोन आं दिनै जानानै खोन्थासिगोन आरो 102 माने दिनै आङो दलापारा गामियाव जानानै खोन्थागोन माबायदि संनाय आइटेम जायो माबायदि जायो जानानै खोन्थागोन नोंथांमोना नायलांबाय था दायो स्टार्टिंसो जागासिनो बर्तमानसिमहालागै मिटिंआ स्टार्ट जायाखै दायो माने संनायनि मिटिं मा होनो संनायनि एसे लाहार फाहार खालामहांदों खिन्थु माने मिटिंआ दासिमबो जाथ'वाखैनो ओरैजाय नै माइक निश्चय खोनादों जानांगौ नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना मिथिगोन दायो माने प्रग्राम बायदियैहाय माने फिरफिला बिरहोनाय आरो बिदिनो माखासे मा दं आरो आयदा दङ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय चलो बिदिबा आरोबाव थांफाबाय थादोलाय माखासे नोंथांमोना नायलांनो थाखाय नोंथांमोना निश्चय नायालासिनो थांफाबाय था अब्लासो नोंथांमोना बुजिगोन जुदि नोंथांमोना जुदि बारनानै बा सिट खालामनानै जुदि नायोबा नोंथांमोना बुजिनाय नङा बा मिथिनाय नङा आरो माखासे नुथाय बा माखासे नायनांगौ बुस्थुफोरखौ नोंथांमोना नुनाय नङा आरो बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना बारालासिनो नायलांबाय था अब्लासो नोंथांमोना गासिबो फारसेबो फारि नुलांजोबगोन मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाय जायगायाव दायो जों दङ बे जायगानि माने एलपि स्कुल आरो ना एलपि स्कुलाथ' माने गोमालांबाय होननाय खोनादों गोमाबायना मा जाहोननि थाखाय गोमाखो बायबा गामिनि रायजोफोरा एलार्ट नङा फारसेथिं फोरोंगिरिनि प्रब्लेम बेनि थाखाय आरो नङा होमबा गामिनि रायजोफोराबो फिसा फिसौफोरखौ गुबुन मिडियामाव होबाय इंराजि एसामिस बे जाहोनावनो माने बेसे गोबाव जाखो स्कुला बियो 3-4 बोसोरसो जाबाय 3-4 बेनो मोनसे स्कुला दलापारा गामिनि गासै फरायसुला फरायसुलि दला फोथारसो जाबाय दला फोथार नामानो चेन्ज जाबाय नङा होमबा ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा माने नामफोरानो सोलायजोब्बाय आरो ना माथो खालामनो उफाय गैया बर' हारिनि दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा दुखुनांथाव बाथ्रा बेखौ माने गाव गावनो बानायना लाबाय बर'नि बिराद गिदिर सम्पति मोनसे स्कुल थैनाय माने बर' सासे मास्टार दायो जोंहा फिरफिला बेरायनाय हाबाफारि जागासिगोन बेखौ एसे खोन्थालांसै आङो नोंथांमोना थाबाय थाबानो जाबाय लाइनाव बानायनानै साखि फोजोंनाय हाबाफारि बेनि उनाव दङ बैसोगोरा सुबुंफोरखौ मान होनाय हाबाफारि दा बेफोर गासै हाबाफारिखौ मावफुंनायाव हेफाजाब होनो थाखाय दलापारा गामिनि गासै रायजो राजा आरो लाइमोन आफादनि गासै सोद्रोमा नोंथांमोन आरो लोगोसे फरायसुला फरायसुलि गासैबो बिथांमोनखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गले गले खावलायदों खुलुमबाय गोदान बोसोरनि खुलुमबाय गोदान बोसोरनि फंबाय खुलुमबाय गोदान बोसोरनि नै फंबायना सम्पतिया देरबायानो मा नामा जा खोन्थालाय मा नाम देलाय गोसा होनलाय खोनायाखै आं मा नाम होनदों सरगियारि आदसा नै सेंग्राफ्रा ओरैबायदि मैखोम बडि खुलुमबाय बडि बानायलै सेंग्राफोर बडिया खम जादों नै फंबाया मैखोमथार सेंग्राफ्रा खुलुमबाय लेंथुमगिरि मानाव गेदेर फामे सरगियारि मेडाम बाहागो लानो हाबावनाय गगामुग दख'ना आइजो
बुंगोसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा बुंगोसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा बुंगोसाय गोजोननाय थाबाय लोगो लोगोनो नैबे हाबाफारि हारिमुनि गोथार फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुंनानै होनो थाखाय गुरै खावलायदों। मोजां मोजां नुसोगारदोंलां ओंखायनो नोंसोर फट' लाबाय आं समायना समायना नुसोगारदों सिख्ला गोजा मेगन नुवाखै फरायसा आफादनि दैदेननायाव बे दलापारा गामिनि रायजोफोरनि हेफाजाबजों दिनैहाय बे दलापारा गामिनि बे बाथौ थानसालिनि बे गेलेग्रा फोथाराव बोसोर गोदान बैसागु बराय फोरबो बे खुंफुंनाय बे थावनियाव बाहागो लाफैनो हानाय दखरा आफादनि लेङाइ आफादगिरि बोसोनगिरि फिरफिला गोमो गाबजों जि गोमो गाबनि फिरफिलानि गेजेराव थानाय जि जोंनि बर'नि दामजुफोरखौ होनानै जों बे फिरफिलाखौ बानायदों। दा गोमो गाब होनना बुङोबा जोङो बर' माहारिया मंगलीय फोलेरनि हारि हिसाबै जोङो सिनायथि मोनदों बा जों सिनायो बा बर' माहारिनि बर' जाथिनि जिथु माने बिगुरनि मोदोमनि देहानि मोदोमनि जिथु गाब बे गोमो होननानै जोंखौ फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लाबोदों जे बोसोरफ्रोमबो गामि गामि रायजोफोरजों सावरायलायदों बा नैबे दिनैनि दिनाव जे मोसौ थुखैखालिनि जिथु दिन बे दिनाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन दखरा गुबुन गुबुन जिल्लायाव बे हाबाफारिखौ दैदेनबोनानै बे गामिनि रायजोफोरखौ लाइमोनफोरखौ सांग्रांथि होबोनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगिरि थेनजिं बर' सार बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लाफानो थाखाय गुरै खावलायबाय। बुंथिगिरि मानगिरि सन्जिब बसुमतारी सार बिथांखौबो धेमाजि जिल्ला एबसुनि बुंथिगिरि बिथांखौबो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायदों। कनभेनर बिथांखौबो बाहागो लानो थाखाय गुरै खावलायदों। गामिनि बे समाव बिथांखौबो गावबुरा दङ बिथांखौबो बाहागो लानो थाखाय गुरै खावलायदों। बिटिसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानावगिरि आफादगिरि गगामुख दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानयाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन दिनैनि मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मानाव गेदेर धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थेनजिं बर' सार आरोबाव फैजोब्बाय नोंसोरल'सै नोंसोर साबेसे होमबा नोंसोरल'सै एसे खोन्थाना र' साबेसे मानसिफ्रा साब्रैल'थारसै सेस थैजोब्बाय नंगौ मालाबा थैजोबखो मालाबा थैजोबखो आसामाव रायजो जाबोनाय गोबाव जाबाय थैनाया बर'फोरा बेलाय मा बेलाय रेडि जादोंलाय मालानिफ्राय फालिबोदों होननानै बुङोब्ला जोङो बेखौ मानिमुनि नै दाथ' फैबाय दा दासो गोजा गोजानो बेलाय गोजा गोजा फैजोब्बाय दा जारिमिन मोनाखै समनिफ्रायनो बर'फोरा बे बैसागु फालिनायखौ लाबोबाय थादों। नाथाय जोङो नुनो मोनदों जे नोंसोर दासो फैनाय माला सायखांनोसो होनना बुंदों बर'नि बैसागु ना रंजानाय नै जोंना आबैया रागा जोंसो गारबाय बियो मालाबा मालाबा सिगां समनि थासारियाव नै गाबोननिफ्राय जोंहा गाव गावबागाव न'खराव वाव एक्टर्स नुदों माथो थायो।
আমার লুবিয়াকে নিয়ে এসেছিল गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायदों जौगाराम सरगियारि आयेनखौ गसंनानै होनो थाखाय गुरै खावलायदों गोजोननाय थाबाय बे समाव दङ जोंहा टंकेश्वर बर' आयेनखौबो गसंनानै होनो थाखाय गुरै खावलायबाय मान बावनो थाखाय गौरां दख'रा एबसुनि आफादगिरि मानगिरि सन्जयगारि बिथांखौ खावलायदों टंकेश्वर बर' आयेनखौ गसंनानै गोजोननाय थाबाय बे समाव बादो गुरै खावलायबाय मान बावनो थाखाय गुरै खावलायदों सारखौबो गसंनानै होनो थाखाय गुरै खावलायदों आरो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायदों आरो जीवन ब्रह्म आयेनखौबो गसंनाय लक्षिराम नार्जारि आयेनखौबो गसंनानै होनो थाखाय गुरै खावलायबाय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायदों सबि सरगियारि आयेनखौबो गसंनानै होनो थाखाय गुरै खावलायदों थुनलाइ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय सबि सरगियारि खगेन बसुमतारि आयेनखौबो गसंनानै होनो थाखाय गुरै खावलायदों आफादनिफ्राय गांसे जों दायो प्रमिला दैमारि आयंखौबो गसंनानै थाखाय गुरै खावलायबाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायदों बासन्ति मोसाहारि आयंखौबो गसंनानै होनो थाखाय गुरै खावलायबाय राजेनि रामसियारि आयंखौबो गसंनानै थाखाय गुरै खावलायबाय फनिन्द्र बसुमतारि गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायदों प्रमिला बसुमतारि आयं बिथांखौबो गसंनानै होनो थाखाय गुरै खावलायबाय दखिना बसुमतारि आयंखौबो गसंनानै थाखाय गुरै खावलायदों गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय दख'रा आफादनिफ्राय खावलायबाय गासै बैसोगोरा सुबुंफोरखौ गावबा गाव मासियाव जिरायनानै थानो थाखाय गुरै खावलायदों आरो दख'रा आफादनि गासै मावथि सोद्रोमा बिथांमोनखौ गासैबो बैसोगोरा सुबुंफोरखौ खेबसे मान लानो थाखाय गुरै खावलायबाय फारि फारियै आरो बे समाव दलापारा गामिनि गासै सेंग्रा सिख्ला फरायसुला फरायसुलि लाइमोनफोरखौबो गासै बैसोगोरा सुबुंफोरखौ मान लाफानो थाखाय गुरै खावलायबाय जोंना फंबाया मोजां नांदोंना फंबाय गोदान बोसोरनि जाहाथे गोदान बोसोरा मोजाङै थांथों फंबाय मोजां जादोंना मोजां आदा बोसोराव खेबसेल'सो धनेश्वर बसुमतारि आयं बिथांखौबो गसंनानै होनो थाखाय गुरै खावलायदों आफादनि बैसोगोरा सुबुं खावलायदों गोदान बोसोरनि गासैखौबो दै ओरैसोब्रा ओरैसो नै गोदान बोसोराव बिदिसोब्रा ओरैसो गोबाय दा गोदान बोसोरावलाय
खुलुमदो खुलुमथारा गावनिखाय आं देरसिनलै बेयो बिदिनो हायो खिन्थु जोङो माबायदि खोनादों दामनायखौ दासो बैसागु बायदि मोनदोंना दहायनिफ्राय खौ नायबाय बैसागु बायदि मोनाखैमोन आरो फंबाय दासो माने बैसागु बायदि मोनदों ना दहाय माबा माने बुंबाय थादों खिन्थु बैसागु बायदि मोनाखैमोन खिन्थु दासो अरिजिनाल बैसागुआव फैबाय एसे खोन्थासै जोङो माने दा एसे खोन्थानोसै जोङो माबायदि नै फंबाया होबाय खाम दामनाया आयौ माथो दाब्राब थारलाय खै केजि जागोन 15 केजि आयौ खमायना खै केजि एक पवा दहाय बैसागु मोनाखैमोन दायो माने खाम सिफुं दामनानै बैसागु जोंना दा हिनजावसाफोरनिबो एसे दंथ'यो सनमान लानायाव दङ दा दसे समनि उनावनो जों मेथाइखौ खनसिगोन आरो होथारसिगोन दसे उनाव बैसागुनि बेसे मिनिटनि उनाव 1 मिनिट 5 मिनिट सोर खनगोन मेथाइआ जोंना आंगोनायाबो दं आच्छा अके नैबेलाय मा खनगोन बे दंफायो जोंजों बिसोर ना माबोरै खौरां बोथोरा माबायदि बोथोरा गरम बैसागु सम रंजानांगौ गरमखौ बाद होनांगौ सम माबानो फुथ'नांगौ हायोबा बेनो गासिबो मोजाङै मोजां रंजानांगौ आरो लोगोसे लोंनायफोरखौ एसे खम खालामनांगौ माबायदि मोनदों फैनानै फैनानैथ' गोजोननाय मोन्दों मानो होनबा माबायदि मोनदों दुब माने ओरैबायदि जायो जोंनि बर' हारियाव खाम दामबाथाय माने थानो हाखाया आंनाबो ओरै जादों ओरै जादों जिखुनु आरो सिफुं दामनायजों माने थानो हाखाया बेखायनो ओंखारहांबाय माबा सारनानै आराम मोजां अके लेट्स गो जों दायो मोसानोसै नायलांबाय था मोसानांसिगौ सानजों सोर हायो जायो जागोन ना नायलांबाय था दाला दानबाय गैया दाननो मोना खालामनाय माने नायगैया नोंस्रा दावनो थाङा गोजानाव जाबाय नायलांबाय थादो आरो खोनाफोरखौ एसे मोजां खोन्थानोसै आङो हेलौ गलापारानि सिख्लाफोरखौ खोन्थानोसै आं मोजांनो दायो आं एसे संग्राफोरखौ खोन्थानि बिसोर मा जाहैबाय जेसेबांखिनि दायो मिटिङाव मानसिफ्रा माने बिसोरो माने संनानै जाहोग्रा आरो बिनि मेन इन्जिनियारा सोर बियो थख्ला मास्टारसो थख्ला मास्टारा बोरो अ बिसोर थख्ला मास्टार अ मानसिया एसे थख्ला मास्टार नङा नामा मा मानसिया मास्टार खामार नामा मास्टार नामा मास्टार नङा माथो मानसियालाय एकदम मेजेम बराथार ना माथो गजोबबायलै मायाबा माने हराव दंना संनायफ्रा एसे खस्थ' मोनदों नामा खस्थ'थ' मोनखागोन गरम ना आच्छा ओमफ्राय आइटेमखौ खोन्थादो एसे मा दं दिनै आइटेमा जोंना दङ नाथुरजों ओमफ्राय अनला आच्छा ओरै जरुलै एसे मोजां नुवाखै मानसि मोजां खोन्थानां ओरै था मानसिया अ इदि दे खोन्थादे मा दंलाय दे खोन्थादे दे नैबे जाबाय थास' बिथराइजों दे बेखौ खोन्थाला दे मा इखौल' खोन्थादो आइटेमा मोनबेसे आइटेम आइटेमा जोंना मोनथाम नामा इन्जिनियारा सोर गासैबो दे ओमफ्राय दे खोन्थादो मा
नाथुरजों अनला थास'जों ना गोरान थास'जों ना गोरान ओमफ्राय गोखा गोखैजों अमा बेदर गोखा गोखैजों अमा बेदर औ ओमफ्राय गासिबो जाजोब्बाय ना लाहांबाय ओमफ्राय नोंसोर मा संनायनि नोंसोराव सार्टिफिकेट दंना गैया गामिनिफ्राय दङ बेनो जथेस्थ' कापि दायो जोङो जानाय नायनोसै गोथाव जागोन ना जायाखै ना मायाबा खम जादों नामा मायाबा माबा मोनसे बारा जादों नामा जाबासो मिथिगोन नङा होमबा माने आं दहायनिफ्राय खोन्थाखाबाय आङो माने फार्स्ट टाइम दलाफारायाव फैबाय माखासे माने नुथायफोरखौ नोंथांमोननो खोन्थाबाय ओमफ्राय दायो माने जानाय लोंनाय आइटेम जा नैबेयाव बानायनाय जादों बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थालांसै बिथांमोना बुंदों माने संनाय खावनाय माने बिसोरनो अबाफोर हाबा हुखा जाबाबो संखायोनो ओमफ्राय बेयाव मा होनदों माने गोखा गोखै आरो दहायबो माने मैगं सानायखौ एसे खोन्थाखाबाय आङो माने 120 ना 102 था माने जाबोर जथरलै मा होनगोनथाय बेखौ जाबोर जथर ना मा होनो जाबोर जथर आंनिबाथ' बिदिखौ जनगन होनना बुङो आङो बेखौ आङो दाहाय माने अलरेडि जाजोब्बाय संनायफ्रा नै बिथांमोनानो माने गरमब्लाबो बिथांमोना संनायाव माने गारनायाव गैया बिथांमोना माने संबाय दं आरो दायो जोङो दसेनि उनावनो मिटिंआबो जोबसिगोन मिटिं जोबखांनायनि उनाव आङो माने नोंथांमोननो जानायखौबो एसे खोन्थानोसै दलापारा गामिनि मानसिफोरा माबायदि सङो आरो माबायदि संनानै माने बिथांमोना जाहोहरखो बेखौ आङो दाहाय नोंथांमोननो खोन्थालांबावनोसै नोंथांमोना आरोबाव लाइनाव थांफाबाय था आरो बारा गोबाव गैला अब्लानो नोंथांमोना मिथिगोन अके मा लाखो माबेला बिदै ना माइब्रा ना बैसागुनि बिदै होग्रोबायानो माबायदि माला मोजाङानो नै ओमफ्राय आदैमोननि गामियाव फैदोंना जोङो नोंथाङा माथो बिसिना जायगायानो एकदम माबा हारसा गामि गेजेरावसोलै जानाय लोंनाय थानाय होनानै सानसेयाव 700 गिया नामा नोंसोर हारसाफोरखौ ओरैबायदि जेबो खालामा ना अब्ला जोंनि बर'आनो ना जोंनि आइ आफामोना जोंनि गामियाव ओरैबायदिसो होमबा आंला सानो दा फैनायाव नुबाय आं आयौ ओरैबो देउरि ओरैबो माबा हारसा ओरैबो माबा एकदम दखर गेजेरावल' जोङो गोदो सानाखैमोन देग्लाय ओरैबायदि दं होनबा ओरैबायदि मिलायना थायोना नोंसोरो आच्छा दे ओरैजाय एसे माबाफोरजों रायज्लायनो आं नै गोजा नै ओरैजाय खुलुमबाय फंबाय गोदान बोसोरनि माबोरै माने नोंसोर गामियाव फैबाय जाबायदि माने लामायाबो जाबायदि गोजान आयौ हाबाब ओरैबो बेलेग जाथि नोंसोर गियोना गिया हरफ्रावहाय फैनो दिनैसिमहालागै मानो होनबा बयबो माने गोरोबलायनानै थायो औ आरो बेनि गेजेरजोंनो जोङो माने रंजानाय बाजानाय खालामो आच्छा ओरैनो खै गथ' दं नोंसोर गामियाव दायोथ' 65 आयौ गासिबो माने एखे धर्म ना मोनसे धोरोमानो आरो गासिबो एखे धर्मआनो ना ठीक আছে गोजोननाय थाबाय ओमफ्राय ओरैजाय नै गोजा बिनानावजों एसे रायज्लायनि हेलौ गोदान बोसोरनि बयखौबो खावलायबाय मा नोंसोर मोसाबाय ना मोसाखैनो नोंसोर बबे गामिनि दलापारा दलाहापारा ना मा होनोमोनलाय दलापारा मानि थाखाय दलापारा थानाय हा मानि थाखाय दलापारा थानाय नोंसोर गामिया मानि थाखाय थानाय मानि थाखाय दलापारा थानाय नोंसोर गामिया औ जों गामिया बिराद दैबारि हाबारि गोथौना दै जाबाय थायो बेखायनो दलापारा नाम दोनजादों जोङो आच्छा ओमफ्राय माबायदि समनिफ्राय दै जायो बियो मालाबा बोसोराव बैसागोआवबो जायो औ ओमफ्राय न' मानि लोमो नामा न'मानि लोमो न'आव बेसे गोजौ जायो खोन्थालाय मालाबा हामसिबो जायो मालाबा इसिबो जायो मालाबा सोरनाबा लोमाबो बेबायदि सोरनाबा सिलायानो लोमो बेबायदि लामायाव जानजिसे आच्छा ओमफ्राय बै मा होनो बेलाव दंना गैया बेलाव फानसेयाव नानिबो आंखाल गैया बेलावनिबो आंखाल गैया आरोना बेनिफ्राय नोंसोर बे जायगाखौ गारना थांनो लुबैना लुबैया मानो माने दैखौ गिया नोंसोर दैखौ गिया गिथारा ओरैजाय एसे रायज्लायसै नै सासे माबा मबाइलावसो बेस्थ' माने बर'नि माखासे ड्रेस गाननाय आरो माखासे देलायनायफोरखौ नुबानो मोजां नुखायो माने गोजा गोमो गोथां ओरैबायदि माने मेचिं जायो नोंनाव अबाव न'आ दलापारायावनो अबाव जोनोम मोन नोंना न'आ तेजपुराव
तेजपुर आयु माबोरै फैगोलै बेयावलाय दैबारियावलाय फैबाय माबोरै जाय गोजौजों फैदों ना गोलावजों फैनाय गोलावजों गोलावजों आयौ माबोरैथो फैलायलाय जाखो माबोरै फैलायनाय जाखो नालाय फैबाय अ नायलायनायसो बिदि नङा बिदिसो होमबा नोंहानालाय सुथाफारानि बेयावलाय माबोरै दैजों गोजाव बोखो ना माखो मबाइलजोंसो आयौ हाब खेबेसे लोगो मोनलायनाय ओंखारनायावलाय खेबेसे लोगो मोनलायनायमोन अबाव नुजेनलायनायमोन दुगामुगावनो आयौ ओमफ्राय नै मादैनालाय अबावमोन नङा आंनिया टंलायाव टंला अरायसराव ओजोंथ' दैनिथ' जेबो माबायानो गैया हाब बेयाव आं नुजेननायाव जा गिखादों आरोना औ दैखौ ओमफ्राय नोङो बेसे सनाव फैनायमोन बेयाव बेसे समाव फैनाय आं दा गोसोआव गैलायलांलाना नों बेसेबांसो बैसो जाखोमोन होनबा गावखौनो गाव गोसो जाखादों आङो नङा बै समाव फैनाय समावहाय फैनाय समाव 1990 आच्छा होमबा बे समाव माबायदिमोन जायगाफ्रा हाग्रा बारिथारमोन नामा हाग्रा बारि आरोना बांसिन हाब्रुमोन नै दासो साबसिन जादों ओमफ्य बै समाव न'फ्रा माबायदिमोन बे समाव बयनाबो बेबायदिनो नारानि न'मोन आरोना दैफ्रा दैफ्राथ' आरो न' लोमखाजोबनायमोन थांफिननो लुबैथारदोंमोन ना थांफिननो लुबैथारदोंमोन आरो हगार हरदिया गोजोननाय थाबाय दायो माला नायदों नोंथांमोन बे जाहैबाय बैसागुनि दै माने बैसागु नामाव एसे लानांगौ बे बुस्थुखौहाय दे होनानै बैसागुनि आङो एसे होनानैसै एबार माने जोंना बर'नि माबायानो बेजोंसो एसे माने थैया सलासल जायो ओंखायनो माने बेखौबो एसे लानांगौ खिन्थु बांद्राय नङा बांद्रायबा माने गाज्रि जायो माने बोसोराव खेबसे मागो बैसागु बेखौ अलरेडि लानांगौ जायो जोङो बे जाहैबाय जोंनि कालसार दै जों बेखौ माने गारनो हानाय नङा हिनजाव लायनो थांबाबो जों बेखौ लांनांगोन मिथिबाय जेनेबा जुदि बिहामजो नायनो थांबाबो बे नङाबानो जोंना सोलिया ओंखायनो जुदि बेखौ गारथारोबा माने थाइटेलखौ सोलिलाङो शर्मा बरुवा सरकार बिदि लानांगोन आरो ओंखायनो नै एसे होबाय रायजोफोर गाज्रि मोननाङा आंनि गोसोजों गोसोखांनो हानाय मोनदांनाय बेखिनि बाथ्राखौ बुंबाय गोदैथार नों संदों नामा नों संनाय नै बे जाहैबाय सुथाफारानि खारबोनाय मोनो मानसिया मोजां खोन्थाबायनो आथिंनिफ्राय खर'सिम गोदैथार जादोंलै जौआ मदद होबाय बेलाय माबायदि बिबारनि माव उन्दै फंबाय बिनानावमोन आं नुफेराखैलै माबायदि बिबारनि खायसे एमावबो बिबार थायोना बयनिसिमबो आच्छा आं बारा नलेज गैया बेनि सायाव माबायदि बिबारथाय हायोबाथ' मिथिया आङो हेल' लोगोफोर आङो नोंथांमोननो जा हायो एसे माने फुंनिफ्राय नांथाब नोंथांमोननो एसे खोन्थाबाय होमबा जोङो जायालासिनो फैग्रोबाय जों माने मिटिङाव माने फुलफिल जाजासिम जों थानो हादिया मानो होनना बुङोबा मोनसे जायगायाव जों फैनांगौ जाहैबाय बेनिखायनो आं नोंथांमोननो जा हायो बेखौनो एसे खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा माने हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो सोरबाफ्रा जुदि दिनैसिम आंनि चेनेलखौ जुदि नायनानै जुदि साबसक्राइब खालामाखैबा आं माने गुरै खावलायहरो नोंथांमोना जाहाथे चेनेलखौ दिनैसिम जुदि साबसक्राइब जुदि खालामाखैबा थाबैनो साबसक्राइब खालामना होदो जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो मोजां कन्टेन्ट लाबोबाय थानो हायो अके बाय बाय थेंक इउ